एनडिएफबिनि थाखाय जोंनि बर' गामि जादों बे क'क्राझार डिस्ट्रिक्टआवनो बे जोंनि रामफलबिल आनसलिकआवनो फार्स्ट एनडिएफबिखौ होसो होसो देथारनांगौ होनग्रा मानसिया लिडारा बर'नि लिडारा इउजि उरखावगोरा जातिखौ थगायबोनाय जातिखौ बुलाय सोलाय खालामबोनाय एबसु एनडिएफबि बिल्टि एनडिएफबि खालामबोनायाबो बे उरखावानो रन्जन दैमारि सारखौबो जबरदस्ति बाय पस्ट खालामनानै सहि खालामहोनायाबो बे उरखावानो जोबथेसालिनिफ्राय दिनैसिमबो जोंनि बर'नि बिर जोहोलावफ्रा उदां जायैयाव आंहा दुखु दं फै ज' बर' गोजा गोम गोमनो एकदम पलिटिकेल पावारखौ बारायहोथारसै खुलुमबाय बेखौ मिथिया दा नै बुंसोबाय थादों हानि लेखा होदोंनो गामि गामि हानि लेखा होनायखौ खोथाखौ बुंबाय थादों ओरै जा हादान एरियायाव बे हाखौ बिसोर होआखै रायजोफोर नोंथांमोननो हा होदों होनदों बे हाखौ बिथांमोनहा होआखै बे हाखौ बुंनो थाङोबा 50% रन्जन दैमारिया होदों होनबाबो लस गैया मानो लस गैया जेब्ला रन्जन दैमारिया संगठन दानानै एनडिएफबिया हाग्रा थादोंमोन बे हाग्रा थानो दिनै गामियाव माइरं लांफैनो जाग्रा आदार रोगानो थाखाय उसुबिदा जानायाव दिनै माइरं रोगाग्राफोरखौबो जों सहाय खालामदों बेफ्रावनो हादान दान बेफ्रावनो था बेफ्रावनो जा गामि बानाय एनडिएफबिनिफ्रायसो सृष्टि जादों हादाना बेखौ आं रोखा बुंगोन बिखा बुंगोन बिखा एनडिएफबिनि थाखाय जोंनि बर' गामि जादों हाग्रा एरियायाव बर' गामि जादों एनडिएफबिनि थाखाय रन्जन दैमारिनि थाखाय गामि गामि हाजार गामि जादों हाग्रा सेर सेर भुटान बर्डार सेर सेर जानायाबो बे रन्जन दैमारि सारनि अननायाव एनडिएफबिनि मददआव गामि जादों आरो बे गामियाव दिनैहाय गभर्नमेन्टजों गनायजानाय लेखा मोनदों बे लेखाखौ दिनै बिटिसि गभर्नमेन्टआ होदों नामा दं नामा बहाबा सिल सहि नायलाय बर' रायजो राजाफोर आंथ' नायबाय आं रिसार्च खालामो बिथांमोननि खामानि मावनायखौ आं रिसार्च खालामो आंहा बिखा गावनाय दं दुखु दं जोबथेसालिनिफ्राय दिनैसिमबो जोंनि बर'नि बिर जोहोलावफ्रा उदां जायैयाव आंहा दुखु दं बेनिखायनो आं बिथांमोननि मावनायखौ रिसार्च खालामो जाज खालामनांगोन जिहेतु जोंहा दायथ' दं जों दायथ' लानानै फैदों बर' जातिखौ जों सिबिगोन होननानै जों दायथ' लानाय दं गुलि अरनानै समाय लानायनि खोथा दं बोसोर जों दिनै आखायाव सिलाय लानानै दावहा होनायनि खोथा दं बेनिखायनो बर' रायजो राजाखौ खबर लानायनि मोन्थाया आंहाबो दं होननानै आं सानो आं खबर लादों सोरबायदि मानसिया बबे गामियावहाय लेखा मोनदों दाख्लि नायनानै फैबाय आङो मोनसे गामियाव लेखायाव मा दङ जोंहा नैबे डिस्ट्रिक्ट हिसाबै डिस्ट्रिक्ट कमिशनारनि सहि सिल दङ जा मानगोनां डिअ सारनि सहि दङ सिल दङ आरो लोगोसे दङ आइटिडिपि ना मा होनो आइटिडिपि बिथांनि दङ सिल सहि बे साथाम मानसिनिल' सिल सहि दङ रायजोफोर बाय प्रमदनिबो गैया फेरेंगानिबो गैया गबिन्दनिबो गैया लरेन्सनिबो गैया उरखावखौथ' दोन बेथ' फाल्तु मानसि बियो लिडार नङा बियो लिडार नङा जातिखौ थगायबोनाय जातिखौ बुलाय सोलाय खालामबोनाय एबसु एनडिएफबि बिल्टि एनडिएफबि खालामबोनायाबो बे उरखावानो रन्जन दैमारि सारखौबो जबरदस्ति बाय पस्ट खालामनानै सहि खालामहोनायाबो बे उरखावानो आरो दाबो एबसुजों एनडिएफबिजों बुलाय होनो थाखाय बियो रेडि जागासिनो दं जानजि खाफ्रागासिनो दं दिनै गावस्रा एबसुनिफ्राय थाङै इउपिपिएलआव बिबान लाहैनानै दिनै उन्दै गथ'फोरखौ इउनिट आनसलिकआव डिस्ट्रिक्ट प्रेसिडेन्ट सेक्रेटारि होबाय केजिआर होफ्लाबाय नै साला बिटिआरनि गासै दायखौ एबसुनि गथ' गोदानै लानाय बिबान लानायफोरनोसो दिनै दायखौ जाबसिनजोबनानै होलांनो नागिरदों अब्ला बे गोदानै लानाय बिबान रुजुनग्रा गथ'फोर बे दानि गोरलै गथ'फोर बैसोआ गोरलै मालाय मा जानो बिस्राबो इडुकेसन दं साननो हानाय गोहोआ दं आं बिसोरखौबो बखिया रायजो राजानि कुइसननि फिननायखौ बिथांमोनासो होनो गोनां जाबाय गावस्राथ' हनै गुवाहाटिनो माबा दिसपुराव सोरबाया बिटिसिनो क'क्राझाराव सेक्रेटारियेटआव सोरबाया बबेबा हस्टेलाव गावस्रा थाखुमा हैजोब्बाय दिनै गोदान बिबान लानाय एबसुनि गथ'फ्रा मा फिनगोन बुं रायजो राजाफोर नोंसिनो बुं दावरावआ सोरनिफ्राय सृष्टि जाया बे इउजिनिफ्राय जादोंना जायाखै दावरावआलाय बे क'क्राझार डिस्ट्रिक्टआवनो
बे जोंनि रामफलबिल आनसलिकआवनो फार्स्ट NDFB खौ होसो होसो देथारनांगौ होनग्रा मानसिया लिडारा बर'नि लिडारा इउजि उरखाव गोरा मानि गोरा नोंलाय बे गोरा टाइटेलखौ बबेनिफ्राय लाखो नोंलाय हा जातिखौ फोजोबबावनो नागिरदों नामा नोङो उरखाव दिनै मा मावैखो नोङो हा मन्त्रि बिबान लानानै मा मावखो नोङो मा आसनि लाबोखो नोङो लाखथा आसनि देखायदों खैथा आसनिया साक्सेसफुल जाखो खैथा आसनिया कमप्लिट जाखो होलाय इउजि हो फिननायखौ हो रायजो राजानो फै बे फिल्डआव फै हाबै हाबै फोरमाय खिन्थाफै जोंनि जाम्बा जाम्बि बर' रायजो राजानो खोन्थाफै नोंथाङा मा आसनि लाबोदों बबे लामा बबे दालांखौ होफैदों खोन्थाफै गुडविलनि लामानो दाउदै खलथा बायदि लेरलानानै लामा बानायनानै बिल बख'नानै जादों बेनि फिननायखौ नांगौ नामा गायथि लानानै फैबा आङो लामाखौ जावखांनानै देखायगोन खयथा ट्रिपर गारनानै खैथा ट्रिपरनि सायाव ब्लेक टपिं होदों बे टपिंआ दाउदै खलथायासो रोजासिन आंनि न' सेरजों दा सोलिबाय थानाय लामानि लिरनाय ब्लेक टपिंखौ जावखांनानै नायफै नोंथांमोनानो बेसे रोजा होदों आरो जेसेबां मेटेल दं हाग्रामा सार लुनानै गालांनाय बै समनि फुराना लामानि मेटेलावनो लुसुमदों गोदान मेटेलथ' होआखै बे रावा आंनि खुगानिफ्राय ओंखारनाय नङालै UPPL गभर्नमेन्ट आंनि खुगानिफ्राय राव बुंनाय राव नङा बियो जोंनि समस्त बे रामफलबिल आनसलिकआव जेसेबांनाखि गामि दङ बे गामिनि मानसियानो बे लामाजों थांलाय फैलाय खालामदों बे गामिनि मानसिफ्रानो आंजों जानानै लोगो नांनानै नोंथांमोनखौ बुंफागोन नोंथांमोना जुदि बिनि फिननायखौ नांगौबा उइटनेसखौ नांगौब्ला जों गासै बे एरियानि बर' रायजो राजायानो ओंखारजोबनानै होगोन आरो नोंथांमोन लानानै फैफानाय गायथिजोंनो जावखांनानै बेसे रोजा जों बेखौबो होगोन जों होगोन बांद्राय बखिनाङाथ' गाव गाव मावनानै देखायनांगौ सोरखौबा बेफोरबायदि डिस्ट्रय खालामनो नाङा आरे सालायब्रा सालाय अपोजिसन पार्टि हिसाबै नोंसोरखौ जों रायगोनबो बुंगोनबो नोंसोर मा बुंजानो हायालै एसे बुंबानो हांगोमोर जाजोबो नामा नोंस्रा मोदोमा मेवखांजोबो नामा मा बा सोरबा BPFनि मानसि माबा मोनसे होनथोलाय लग रिपर्टारानो हास्लाबलाया लेंहरनायफ्रा बाब माब्ला सफैगोन 10-15 बारसोखौ जाखायोदां लामायावनो कन्टेक्ट खालामनाया दाबो सफैयाखै लगालग बुंगोन रिप्लाइ खालामगोन बुंजानोबो हानांगौलै नोंसोर जादों नालाय हजम खालाम बिदि नङा मा लगालग रायजो राजाखौ कनफिउसनाव लाबोबाय थानाय जातिखौ बयबो सिबिबोनायसोब्रा नोंबो सिबिबोदोंब्रा इउजि नोंखौ जों सिबिबोआखै होनाखै जों सनमान होगौमोन ना नोंखौ बैसोआबो देरसिन नोङो बड'फाजोंनो दावहा होबोफानाय मानो सनमान होआ बे सनमानखौ मानो दिनै बोसोरसे बोसोरनैयावनो फोजोबनानै लाखो नोंलाय दिनै बड'फाया बेसे गोबाव जाखो मुंख्लं जानाया नोंसोर सृष्टि खालामजेननाय आन्दालन खालामजेननायनिफ्राय नों नैबे 2020सिमाव खै बोसोर जाबोआ आसियाव साननानै नाय आरो फोरमाय रायजो राजानो एथ' बोसोर जाबाय नै जों दावहा होनाया ओमफ्राय नैबे 2020नि बे 27 तारिख जानुवारिनिफ्राय एकर्ड जानायनिफ्राय नोङो दिनै मन्थ्रि जाफैबाय मन्थ्रि जाफैनानै दिनै खै बोसोर जाखो बेखौबो सान आंनि नुहुरनायावथ' 3 बोसोर जाबाय 3 बोसोराव नोङो बै बोसोरनि खस्थ' लाबोनाय नांबोनायखौ दिनै 3 बोसोराव मानो फोजोबनानै लाखो नोङो इउजे दिनै मोजां फिथाइ मोजां सनमान मोननांगौआ दिनै मानो गावखौनो सासे इसां नेहात सोदोबजों मानो रायखांजाखो नोङो मानो सोंखारि जाखो नोङो दिनै नोंनि मोखांखौ रावबो नायाथ' ससियेल मिडियायावबो नोंखौ नुयोब्ला सोरबाफोर मबाइलाव नायबाबो नोंसिनि बाग फैयोब्ला ओरै नायनायाव फिउसो नारखो हरोलै नै ओरै नारखोयो नोरै इउजि नोंसिनि महरखौ नुबानो ओरै नारखोयो बे दैज्लां बोथोराव नों खोथिया आखाथाम बानफ्ला फैबा बेखौ नोंखौ आबादारिखौ अननाय होना बुजिबाय आसनिखौ हो आबादारिनो मा होनांगौ दैनि जगार खालामना हो दायो नोङो बे लोंनो थाखाय दै जगार खालामनायखौ बुंनो हागौ नोङो फिननो हागौ बेनिखायनो आं सिगां होखाबाय नोंसिनि कमेन्टखौ बे आसनिया सेन्ट्रेलनि आसनिसो JJMआ जों मिथिगौ JJMआवहाय मानसि सासे नांगौ बेखौ नोंसोरो थिसनदों टेम्परारि साख्रि बेखौनो दावराव दावसि गामियाव सिलाय बिलाय बे JJMआलाय मा जाय दै लायो बे 20 थाखा हरनांगौनो कारेन्ट बिलनि सोर फाग्ला न'खर दै मटर दं नोंनि JJMनि दैखौ सोर लागोन जाखो कारेन्ट बिलखौ सोर होगोन जाखो
गाबोननो खारगोन बे नोंनि दै थिंखियाव थाग्रा टेम्परारि साख्रि मावग्राया सोर लागोन बिदि नङालै बेफोरजों थगायनो नाङा हो गामि गामि हाबनानै हो मा मा नांगौ मावनानै जानायाव मा मा आसनि होनांगौ गासै जगाजग खालामनानै होजोब रायजो राजाखौ फोथांनोबा डेभेलप खालामनोबा मा फाग्लानि गोदाव सोराव मार्केटखौलाय मानो हमना होआखै मार्केटखौ दस्रा स्टेटआव जों थाङो मिथियो आसाम स्टेटआव मानो मार्केट गैया माइनि मार्केट हमनो नागिरदों मोजां क्लियार खालामना हो खोनादों आं दाख्लि एग्रिकालसार अफिसाव थांनानै जे फैगोनबा नैबे सिजननिफ्राय मार्केटआ गभर्नमेन्ट रेट जासिगोन गभर्नमेन्ट रेट खालाम बाहाय जोंहा सेटिसफाइड रायजो राजा सेटिसफाइड गभर्नमेन्ट रेट खालायोबा जोंहा गैयाबाबो 200-300 प्लास जायो पार मन पार केजि बेफोरखौ बानाय जों फाथो मावो फाथोआ जोंहा मार्केट दं नामा माइ मावदों माइखौ दा मार्केट हमनो नागिरदों गोजोनदों बेसर मावगासिनो दं बेसरखौ मार्केट हमना हो बाहायबो गोजोनगोन थांगासिनो बिटिआर गभर्नमेन्ट थांगासिनो बेंगलाव थांगासिनो जोंनि माला साहा फिसा 3 बिगा 5 बिगा बयबो गायनानै दं 60 थाखा केजि बेखौबो सिन्था खालामब्रा बेफोरखौ नोंसोर नायस'ना सोर नायस'नांगौ जों बायदिया नायस'नांगौ जों गायग्राया नायनांगौ बेखौ जों गायग्राया रेट खालामनो हागोन नों बायदि लिडारा खालामनांगोन नों लादों दायित्वखौ रायजोखौ खांनाय रायजोखौ सिबिनाय रायजोनि गांनो सुबिदाखौ नायनाय बे बिबाना नोंसिनाव दं नोङो केबिनेट मन्थ्रिसो इउजि नोंथां केबिनेट मन्थ्रि नोंखौ आं गोदो सारनोमोन खेबसेथ' आं नोंनि इलेक्सनावबो स्टेज प्रग्राम लाखांबायसोमोन दै नोंनि जानानै मोजां मावगोन होननानै खिन्थु गैयालै ओरैबायदि थगायसुलालै नों स्टेटआव केबिनेट मन्थ्रि जानानै नोङो दिनै स्टेटआवनो बे बिटिसिखौ स्टेटआ 75% सालायहरखानायावनो नोङो बिटिसियावबो नोङो कृषकफोरनि थाखाय मार्केट रेट खालामनानै होनो हाया मानि मन्थ्रि नोंलाय आरो दे डिपार्टमेन्टआ आलादा जानो हागौ एसेमब्लियाव बुंदोब्रा एसेमब्लियाव आयेन बानायदो एसअपि बानायो नोंसोरो माबायाव एसेमब्लियाव एसअपिखौ बानायदों गारि हमनायनिल' एसअपि नामा गारि लेखा हमनायनिल' एसअपि गारि लेखायाथ' जों बेसेबां बानायनो आंथ' बेखौ बुंबायानो थादों मोनसे बानायबा मोनसे थालाङो मोनसे बानायबा मोनसे थालाङो बेखौ नोंसोर एसअपि खालामनानै थानायाव टारगेट हरनानै थानाखौ हमहैयो फाइन फोनांहैयो बेल' नङाथ' केसा मानसिजों बानायजानायसोथ' इउजि जों मिथियोथ' केसा हारसिं जोनोम जायाखै केसखौ बे एसअपि बानायनाय लोगो लोगो एप्रुभ जाबोयो केसा बानायो एप्रुभेल जायो सोरनिफ्राय जायो गभर्नरनिफ्रायबो जागोन नोंसोरो एमएलए फोरनिफ्राय जागोन बे गासैनिफ्रायबो जानानैसो दिनैहाय फाइनाल खालामनानै जोङो थानाफ्राव दिनै डिक्लेयार खालामहरो लेटार हरो जे बिदि एसअपि बानायनाय जाबाय रेजिस्टार जाबाय बेखौ आयेन बानायनाय जाबाय बानायदो आयेन बानायनानै रन्जन सारफोरखौबो जोंनो जेसेबां जेलाव दङ एक्सफ्रा बा आदार स्टेटआवबो थानो हागौ आदार कान्ट्रियावबो दङ भुटानफोर बायदियाव गासैखौ जमा खालामनानै होफैदो फै ज' बर' गोजा गोमनो एकदम पलिटिकेल पावारखौ बारायहोथारसै दिनै आं नोंखौ बखिदों गाबोन नोंखौ लोगो मोनोबा मिनिनानै रायज्लायगोन आं हेन्डसेक लागोन नोंजोंबो इउजि जाथिनि मोजां खामानि मावोब्ला जाथिखौ अनसायोब्ला नोंथ' जेबायदि दा सोलिदों नों जाथिखौ अनसायथाराखैलै गैया अनसायाखै नोंखौ फोथायनानै दिनै मेगन नोंसिना सहि होलायदों रन्जन सारा नों जाथिनि मावाखैलै बिदिखौ जाथिनि मावनाय होना बख' थाबैनो आयेन बानायनानै दा बेनो आं उनाव बुंबावगोन नायबावगोन नेबावगोन डिसेम्बरनि खोथा होदोंथ' दे नेगासिनो दं बेखिनियानोलै रायजोफोर ज' जालायनानै पलिटिकेल पावारखौ फोराफैदो गोजोन्थों।